खुलुमबाय। जों दिनै मोनसे प्रेस बिबुंथि होनो थांगासिनो दङ। आं सेमल ब्रह्म, सिमोन्टा चेतना मानसिपुर भटार आसामनि आङो सम्पर्क प्रमुख। आंजों लोगोसे दंफायो बिथां खानुराम बरगयारि, बिथाङा जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट सिमोन्टा चेतना मानसिपुर भटारनि आफादगिरि, आरो आंजोंनो लोगोसे दंफायो जोंहा बिथां हिरेन बसुमतारी, बिथाङा जोंनि खुंफुं आफादनि जाय जों जेखौ प्रग्राम खालामनो थांगासिनो दं बे खुंफुं आफादनि बिथाङा आफादगिरि। जोङो बोसोरे चिरां डिस्ट्रिक्ट सिमोन्टा चेतना मानसिपुर भटारनि जानानै जोङो बे जोंनि जाय बाउन्डारि एरिया बर्डार एरियायाव थाग्रा जोंनि गथ' गथाय सेंग्रा सिख्लाफोर दं बिसोरखौ लानानै जोङो बोसोरे खेला खुङो। बे खेलाखौ जोङो डिस्ट्रिक्टआव मोनसे सिलेक्सन केम्प बानायो। केम्प बानायनायनि उनावहाय बिसोर जाय जाय सिलेक्सन जागोन बिसोरखौ जोङो हुरहुजाय स्टेडियामाव लांनानै मोनसे स्टेट लेभेलनि कम्पिटिसन खालामो। जों बाहागो लानायाव मदद खालामो। दा एबारहाय बे ब्रैथि खेबनि थाखाय जानो थांगासिनो दङ। जे बिनि सिगांबो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय जों बाहागो लाबोदों आरो जोङो मेडेल लाबोनो हादों। आरो बेयाव जाय मेडेल लाबोनायनि गेजेरजों जाय सार्टिफिकेटखौ जोङो स्टेट लेभेलनिफ्राय मोनो, बिनि दारै जोंनि सानै गथ'फ्रा स्पर्ट्स केटेगरियाव साख्रिबो मोननो हादों। दा जों दा बुजिनो हादों जे बे सार्टिफिकेटनि भेलुआ गोबाङैनो दं। दा बे हिसाबै जोंनि जाय बाउन्डारि एरियायाव थाग्रा जोंनि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय जाय गेलेनो हाथावथाव मानसिफोर दं, अनेक टाइमावनो बिसोर सुबिदाखौ मोना। बे हिसाबै जोङो बिसोरखौ लाबोनानै जोङो मोनसे सिलेक्सन केम्प बानायो आरो बिसोरखौनो बासिनानै जोङो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसारा जोंखौ मदद खालामो आरो माने फिजिकेल इन्सट्राक्टर बिसोरो फैनानै गावसोर बासिफैयो। बे मोनसे स्टेन्डार्ड दङ। बे स्टेन्डार्ड हिसाबै जोङो बासिनानै गुवाहाटियाव लाङो। नैबे ब्रैथि खेबनि जाय जों बे सिलेक्सन केम्पखौ फाथिनो नागिरदों, बेवहाय जोङो कासिकत्रा हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव 11 आरो 12 नैबे जाय जानुवारि मास सोलिगासिनो दङ, जों बेवहायनो जों लानो नागिरदों। दा जोंहा जोंनि संगठन हिसाबै सिमोन्टा चेतना मानसिपुर भटार आसाम नर्थ इस्ट जोंनि कमिटि हिसाबै जोंहा चिरां डिस्ट्रिक्टआव सेक्टर दं। माने जों जोंनि खामानि मावनायनि सुबिदानि थाखाय जोङो बेखौ जोङो सेक्टर बानायनानै लादों। थ' जोङो बे बाउन्डारि एरियायाव थानाय गथ'फोरखौहाय लाबोनानै जों लाबोनायनि सुबिदा गारि हमनानै होयो आरो बिसोरखौ गेलेनायनि सुबिदा होयो। दा बे हिसाबै जाय जाय बिथांमोनहा सुबिदा खाबुखौ लानो गोसो जादों, बिथांमोननि थाखाय जोङो बयखौबो हांख्रायदों जे बिथांमोनहा जोंजोंहाय सुलु लानानै बा जोंजोंहाय कन्टेक्ट खालामनानै जाहाथे बे गेलेनायाव बाहागो लाफैयो। दा बेवहाय जोङो मोननै केटेगरि जों राननाय जादों। मोनसे जाहैबाय 14 to 17 14 बोसोरनिफ्राय 17 बोसोरसिमनि, आरो मोनसे जाहैबाय 17 बोसोरनिफ्राय 20 बोसोरनि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बे बादायलायनाया जागोन। एबारनि जोंनि बे खुंनाय बे माबायावहाय खेलायाव जेबो टीम इभेन्ट थानाय नङा, इन्डिभिजुवेल इभेन्ट, गासिबो एथलेटिक्स जागोन। बिनि सिगां जों टीम इभेन्टबो खालामदोंमोन, खिन्थु दा एबारनि बे खेबनियाव जोङो गासिबो इन्डिभिजुवेल इभेन्टखौ जों लानाय जादों। दा जोंनाहाय सेक्टर दंखायो हिसाबै मोनफ्रोमबो सेक्टरनिफ्राय जोङो जोंनि बेनार पस्टार आरो जोंनि माबाखौ फर्मखौ हरजोबखाबाय। बेवहाय मोनथाम धरननि फर्म दङ। मोनसे एप्लिकेसन फर्म, मोनसे जाहैबाय मेडिकेलनि थाखाय फर्म, आरो मोनसे जाहैबाय रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट। माने बे खेलाखौ जोङो पार्टिकुलारलि माबानि बाउन्डारि एरियायाव थानाय इन्टारनेसनेल बाउन्डारियाव थानाय गथ'फोरनि थाखाय खालामनाय जादों। बे हिसाबै बाउन्डारिनिफ्राय जाय 20 किल'मिटार्सनि रेन्जआव गोग्लैयो बिथांमोनहा जोंनि बे खेलायाव बाहागो लानो हागोन।